세레빙네. गोसोबाबो सानसेखालि उन्दैयाव नायनो बिराद होसोलांदोंमोन नुवाखै आङो फैनानै ओरैबायदि लाजि मोनदों जों मा बेफोरबायदि फिसा फिसौनिखौ खालामनो हागोन हाय लोगोफोर खुलुमबाय फोरबो दावराव टेम्पुनिया बिराद दावराव जायोलै खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे एन महिलारि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय दिनै थांगोन आं हाबायाव दिनै भिडिअखौनो दखाननिफ्राय स्टार्ट खालामदों माने मा दाबो जाया इसे गोबाव नेनांगौ हाबायानो जोबलांसिगोन ओइ ओंखारदो ओइ खैजा ओंखारदोलैनो ओंखाराखै ना रागासो जादोंमोन आङो आइखौ होनो मोननानै बिराद खुसि जासिगोन नामा नै आंथ' सारसो जायो इखो सार जाला जाला गेदेरफोर जासिगोन ओमफ्राय दा नै बेखौनो गिफ्ट होसिगोन आरोना दा फ्रेमाव सोना लांनो बेयाव फ्रेम दंबावो ओंखारबाय फिनिशिंनि खामानि दंबावो बेयाव फारसेथिं आरोबाव नै मोनसेबाव सोलिगासिनो आबौआ साइज माबोरै मोनखो दा हाबायाव थांनानैसो नुहैबावगोन र' अरिजिनेलाव नुथ'वाखैनो ओमफ्राय नै नेयै फाइनालि दासो जाबाय आरोना दा आङो गिफ्टखौ बेखौनो लांसिगोन आजिखालि खान्था साराय क्रिमा लांबाय थानो बयबो गावबा गावनो थाखायोना ओंखायनो आङो बिराद स्पेसियेल आरोना दा आं बेखौनो हैनोसै नोंथांमोना माबोरै नुदों कमेन्ट फोरमायहर प्रेजेन्टेड बाय एन महिलारि इउटुबार बा ओमफ्राय गोजौआव डेटखौ होबाय दा निउ कापोल डिसेम्बराव आरो मोनसे दंबावो नै जाबाय नैहाय र' बुरनाय बेखौ खोन्थाय ओमफ्राय मोनसे नै इयाव नै मोनसे बेयाव होलायबाय जोंहा हासबेन्डआ पंकज बसुमतारिया हेपि मेरिड लाइफ होबाय इयाव ओमफ्राय प्रेजेन्टेड बाय पंकज बसुमतारि सोरनिया मोजांसै उल्थासो सोरनिबा हाबायाव थांबा बेफोरबायदि फट' सुनानै बिराद मोजां मोनो आरो गोसोखौ दा बेफोरबायदि फट' सुनो गोसोबा नै जोंहा गुमैना सुफैनो हागोन आंनि बिदा जाहैबाय जोंहा मबाइल कि दुनियानि अनार लोगोसेनो लेस्रा सगाव बिथाङा कम्पिउटारनि दखानबो होयो बेयावनो सुफैबाय आरो आं दे आदा मा होननो गोसो एकदमबारे दा इन मडेला लिंहरबाय नालाय आंनि दखानाव फैदो नोंसोरबो दखानाव मबाइलखौथ' लानो थांखायोआनो एबा कम्पिउटारनि दखानावबो फैलायदो अनलाइन बानायनो बेखौ थाब थाब पेकिं खालामना हरदो हाबायाव दासो मोनफैबाय आरोना लोगोफोर मामा गोबाव जाबाय एसे र' थाथ' ओं थाबाय थौ बोरै मोनदो हाबायाव फैना बिराद गिदिर हाबा नामा ओंखायनो इउटुबावबो होनाय जायासै आरो ओमफ्राय मानो हाबा जानाय समाव इउटुबार राननो मोननाय बेफोरबायदि गोलावथार लामायानो बा मथा मथि बुहुद गोलाव नै लकेसनाव मोनफैबाय ओरै माखासे मानसि गैलानो नामा फैनानै सायानो जग्रा साहा मोनलांखाबाय आसला माबायदि साया हाबायानो जोबलायलांसैमोन मानसियानो गैला नै माने बुहुद खम जाबाय आरो ओरै मानसिया हिन्जाव गोदाना दागोन देबाय बायदि मोनदो दुंलुब मा दुंलुबलै बायदि मोनदो लाजिदो मानसिफोरा माने खम जाबाय जों मथा मथि 4:30 खैथासो जाखो टाइमा 4:30 4:30 फैबाय ओरैनो हिन्जाव गोदाना ओंखाम जानो थांसै जानो लाथुर जालांखाबाय नामा माखासे जाना ओंखारबोखांबाय बा जाखांबाय दे डाइनिं हलाव फैबाय
Dining hall bóyá kursong. Ta sapi dining hall ni. Kuartal. Rang berapa kak? Deh. Không giặc rồi à? Quên ra khẩu cái nữa à? Là gì chụp vậy anh? Hả? Là gì chụp vậy? Sao đó? Con đấy? Gì nhá? Là gì nữa nó? Đó là slow đi. Nô nia bằng là gì vậy? Hả? Là gì vậy? Sao nào chứ? Siêu, bây giờ siêu phi bên là không giặc rồi bukui là ni khali ra giúp vậy. Không giặc rồi à? Công xe rừng không răng ra mà khẩu này. Topi kan lại được, mask kan lại được mà lên không răng rồi à? Beautiful lah. Wes aku kenal ni, mak. Oh, dia sang dan siapa cia? Hah? Nanti kau nak lain apa ini? Sa, lain ni, suruh kalau apa ni? Jah, apa saja? Kamu zawai, zazbai ni, kasih bisa zazbai. Masih lagi saja dinle. Nozan aja mana? Silakan nih masih bersiul saja jawara. Nozan aja. Nozan aja. Barang buku bidana deh. Hah? Anda? Para buku bidana sih mana bukan? Mana? Sana ini nih para. Lapra. Nanti lah. Medan mana biam sudah snacker beda. Ini biar mah. Tasbih kadang cerah? Tasbih? Cerah mana? Tasnya gitu kan mana? Guyar lagi ni. Ikan yau. Kaya tu kita. Oh, ya kau bini, macam. Nyanyi. Hah? Sekarang naik. Kalau sih naik tu. Harus basong, hah? Sana lalik. Sana harus basih. Anggai dia. Anggai kelas nanti sana. Coba begitu saja benar. Nobatai kelas benar ini ke? Mana apa yang kamu sana ya? Kintu Mana? apa yang berat sahaja. Nazagan di jinak yang. Sah. Sana ya man pak. Sakrup neng nasi kata macam. Sare si babu ribet. Mana ba? Hah? Bisa. Harus basih be. Nei मादैमोन आब'मोन बाजैमोना एकदमबारे ओंखाम रानदो आरोना हाबायाव ओमफ्राय माबोरै नुदो नोंथांमोना एसे कमेन्ट खालामना फोरमायहर जोंनि एरियायाव आं दिनैसो फार्स्ट टाइम नुदो आरो इसोरखो नङाबाथ' जेनेबा सौरा बांगाल हारसाफोरखौसो इफोरबायदि रानलायनाय नुयोमोन ओमफ्राय दिनैसो बर'नि दख'ना गानलायनानै बर'फोरानो दा इफोरबायदि रानदो ओंखाम हाबायाव एकदमबारे मोजां मोनदो आरोना खुगायाबो खार माक्सा जोंनि पार्टिगा आर'नाइ लेसेरा बरबरि आर'नाइ पार्टि दिनसै इफोरबायदि आङो नुफेराखैमोन लिंहरबानो जाबाय बिनानावनि फनाव आंनाव माबा कमेन्ट हरबानो जाबाय आं खोथा हरगोन आरोना मादैखौ आं सिनायखायो जों गामि खाथिनि नालाय बेखिनियानोसै दा हाबाखौ नायलांर' दसे सोरदोबा लोगो हमदों दे जोंना सारबो दंफैयो इखै दे जोंना दे सार दे सार मोना दासो फैखादो नोङो सार हारसिं आङो जायगानिफ्राय हारसिं बे फंबायखौ लाबोफादों दे मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय फैला सारखौबो फैगोन होनना खोनादों दासो फैगोन नै
सार निजौ नै दलं बारनानै जायखिया जानानै मोजां मोनो खालामबाय था दे लोगोफोर हाबायाव बिराद मोजां आं मिथियाखैमोन आरोना बेयाव फैला सार आरो मेन्देला सारमोनबो फैदों होननानै ओमफ्राय दासो इमिडियेटलि माने दसेनो नुब्रबदों ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव आं देखायलांनि ओंखाम जाखांनानै ओंखारबोनायाव सारखौ लोगो मोननो हादों गथ'नो दा एसे रायलायनि र' लोगोफोर एकदमबारे नै ओरैनोबा कमेडि खालामसोगारो बेयाव एकदमबारे सिरियास मेटाराव रायलायलायदों ओंखाम जाग्रोथोसै दायो एसे मोजाङै रायलायसिगोन आरोना नै दायो लोगोफोर ओंखाम ओंख्रिखौ जाखांबाय ओमफ्राय ना दायो आङो गिफ्टखौ होसिगोन आरोना माबायदि रिएक्ट जायो नोंथांमोना नायलां आं आनबक्सिं खालामनो होगोन आरोना हिन्जाव गोदाननो गिफ्ट होनो नागिरदों नै दे Apa yang unboxing kamu deh? Ada masih unboxing kalau tiga. Ada. Ada. Masih ada. Tunggu kita side ke. Side tangga deh. Dan ini pasti kejauhan unboxing kalau kan apa ya nih? Mama di mana sih? Unboxing kalau belum nanti ke? Mangkarkan baju unda? Mangkarkan baju unda? Nih, doa itu kan harus berulang lagi biar. Deh, rela. Deh. Oh, ini nuke. Moza mana? Deh, fila sarbu fila nih. Oh, nulu kau mana? Nih dah sih. Fila sar ke lagu mana tanda? Nih. Nih sah. Sar video mana tu? Mana yang logoper? Sarkang sebelum dunia sini dah na. First time ibu. Real or no? Naik sih benar sih melihat orang bawa. Iyo Thailand dan sekolah Thailand. Sanksi benuh pira. Sebab sanksi kali pun dia, naiknya birat keselang demen. Buat yang ini first time nu bayar. Musang benar. Mau diunjuk lagi mana sar ke? Musang benar. Last year, kau nu ba? Nih, Mendela sar tu serah lain sih ini. Tu. Foto lain sih tu Mendela sar tu. Nih. foto dah video foto Video lah, Pak. Dasar. Video kalau tu, main sih ada. Main mesin. जायखिया नोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों मोजां मोनो खालामबाय था बेनिफ्राय नैबेखौल' खावलायनाय थागोन जेनेबा मालाबा जेनेबा नों जिखिनि एक्टिं खालामो हौवाखौ गाज्रि मोननानै बेथ' नोंहा जेनेबा खालामनाया मोजां मोनो नों गुबुनखौ बुंनो नागिरदोंब्लाबो नोंनियाव देन दाजाथों बेखौ खावलायगोन अनलायनानै जा ओमफ्राय नैबे हाबायाव फैनानै जोबोद मोजां मोनदों ओरैबायदि मालदार मालाय बिगुमाया फिसाला सानैबो साख्रि दङ हिनजावाबो साख्रि फैनानै ओरैबायदि लाजि मोनदों जों मा बेफोरबायदि फिसा फिसौनिखौ खालामनो हागोन
जोबोद मोजां मोनदों जानाय लोंनाया मोजां जादों रिसेपसनाव मोजां जादों ओमफ्राय जियानो जा नोंसिना बोसोरबेसेआनो दा हाबाया नै डिसेम्बरबाथाय बोसोरसे जासिगोन माबायाव डिसेम्बरनि उनाव नै दानि ओमफ्राय आं सानदोंमोन नोंसोर गुबुन डिस्ट्रिक्टनि नामा दिनैसिम मोजां मोनदों लोगो मोननानै खाथियाव नुफेराखैमोन आं आदसा गोजोननाय मोनबाय दे सार गोजोननाय थाबाय